जों तिनरो रामचंद्र को 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सी नि बिसिं क्लाइनाय आथाय बारिओ 1434 बिसि कताल लामसंनान बागै ट्रिं फेस्टिवल खायना थांग दङ इंगे आबो 20 तारिखो फुड फेस्टिवल नि बिसिंतै तै 21 तारिखो कताल बिसिनो लामसंमन बिसिंतै अ तेरनो जों पालायलायनाय इंगे आबन बागैनो दाबो हहम ददम खायै अबो सलि दङ सामुं एवं समस्त त्रिपुराबासिनो खाबाय कयनाय चिनो ट्रिं बिसिओ फाय मानजा फायनान बागै चिनि त्रिपुरा सारावनि हुकुमु मुकुमु एवं कालचार न बसंग आगक लांनान बागै अबो कायसा लाइव बुमा उंगुइ पासानाय आबन बागैनो प्रिंट मीडिया रंग बसंग हामबायाफोरो नरक चिनि कसार मुंनो त्रिपुरा राज्यनि जागा जागाव पिसारनान बागै चंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी नि बरं गोनां एमएलए मसां रनजित देबबर्मा कक्टेल सायखनायमोन ब्लेके हामबाय जों चिनि कन्वेनर नि बुकि नर खनाखाना जों रामचंद्रघाट ट्रिं सेलिब्रेशन कमिटी वानसुक लायका हतर खाय ताकलाय चिनि त्रिपुरा हास्तेवो कायसा रामचंद्रघाट आमचायो जों कायसा अंको ट्रिं फेस्टिवल खायनाय मंखा 1434 ट्रिं एबा ताकलायनि अ बिसिनो तै गोबांमा बरक गोबांमा कक साइ दंगो अमा 35 दाउनो अबनोबो जों किसा क्लियर खाय छानानै नंनो नायो अमंखा 1434 सुंनाय ताई 9 दिन नि परे अंका खायनो 1 तारिख जनवरी खाय 1435 सुंनाय गे आबोनि बागैनो जोंमो 1434 खायनो ट्रिं जों पालायना थाङै दंगो गेता कायसा ककखा जों जे ट्रिं सेलिब्रेशन म जों कोनो राजनैतिक पार्टिया कोनो राजनैतिक दल बायबो जों मनो अंक खाया तामनि हिंगाखाय म जों कायसा सोशल अर्गेनाइजेशन नि माध्यमे रामचंद्रघाट ट्रिं सेलिब्रेशन कमिटी मुंफारै जों अमनो ताकलाय पालायनान बागै थाङै दंगो गा आबोनि बागैनो आं नरनो सानानि मुसुंगो जे गोबांमा बरक सुंगो जे अमो कि राजनैतिक दल बायदा अ ट्रिं सेलिब्रेशन खायजाक दं ना तामो और तिनि नरक नुखाना और जारा तीन तंनाय बरक विभिन्न भाबे सोशल वर्कार बा सामाजिक विभिन्न गदालजाक एकाकाय जों और ताकलाय ताकायसा सबसे इंको चिनि इंको हंगाकाय जों चिनि कमिटी सिद्धांत नाखा जों पब्लिक कोनो कलेक्शन खालाया कोनो गवर्नमेंट कर्मचारी थानबो जों रां थुमिया अमका चिनि इंको एकाते कायसांखा जों आमसायनि जत्त क्लाब रक बाय जों कक सालायका औरनि सोशल वर्कर बाय कक सालायका एका कामिनि लुकरक बाय जों कक सालायका ताकलाय चिनि अत्रिं बिसि कताल माने चिनि आथाय बारि आमचायो कोनो और चुवाक जुवारक और फालायबो मांगला मुथुंबो मांगला अमका पूरा सिद्धांत अबनि बागै नाय मुथां रकनो जों जा नांगमाने अब इतिमध्ये नंको खायका एकाते कायसा चिनि आथाय बारिनि जों कायसा प्राउड खै थानाय तिनि आं गवर्नर बर मालायका गचिनि ताको इंजिनियर सुमन देबबर्मा बतंगो गवर्नर जोंनो कग्रिखा ब फायसिनाय चिनि और के टाइम ब जरा फायनाय बाबो जोंनो जानंनाय जानंमान परेनो जों सायको साखलाय उनाय जे गवर्नर कयता समय सकपायनाय एंका और नॉर्थ ईस्ट काउंसिल नि जे मीटिंग चलि तमने बिनि दुइता नि दिगनो 21 तारिख पाइथानाय आबन परेनो ब सिदुल कयता समय फायनाय अब ब साखलायनाय एवं ब अब जोंनो तिनिनो बिनि और जखन गवर्नर हाउस थांगो बाबो जोंनो क्लियर के साइरका आं फायसिनाय गताय चिनि बुबागरा बब साका ब चिनि और चीफ गेस्ट संगे फायनाय एका ब आं बै कक सालायका के बुबागर तिनि फाय दंगो एका बनबो सारिको थांग बबे मालायनाय मालाय बबे कक सालायनाय एका बुबागर ते खरकसा चिनि नॉर्थ ईस्ट नि खरकसा आं मुंनावनो मुं सायाको चीफ मिनिस्टर ब और फायनाय बुबागर साका बन बतुइ फायनाय एका बनबो जों फायना लामसंना बागै जों बेलायखानो खातंलायजाक अबनो कारिबो चिनि हास्तेनि गोबांमा बरम गोनां मिनिस्टार बरक और फायनाय एमएलए फायनाय ईएम फायनाय तै गोबांमा चिनि जरा ऑफिशियली जरा गतंनाय फायनाय मुसुंनाय बरनो फाय बर बर फायनाय चिनि खय डिस्ट्रिक्ट नि डीएम फायनाय एसडीएम फायनाय कै चिनि पद्मबिलनि इनको वीडियो फायनाय और तियासन 6 बेटालियन नि कमांडेंट फायनाय मिया बबाय थाङै मालायखा बब ब्लायका हामजाका गमति हायके गोबांमा जेमन आगरतला सेक्रेटारिएट नि औरनि निनि सेक्रेटारि रक बर फायनाय अमतिखाय जोंनो गोबांमा कग्रिखा बर फायनायनि बागै एंगा गोबांमा इंजिनियर चीफ इंजिनियर टेका सुरुखाय गोबांमा इंजिनियर बर फायनायनि कक दंगो अमति हायके गोबांमा माने सोसाइटी नि तेबो गोबांमा बरक और फायनाय एंगा आबनो खा खलायो जों जे और माने हामखायनो अ जे ट्रिं फेस्टिवल न जों तेबो लुकुरंग बस कांगो प्लान खाना बागै सराय खायना बागै जों और लाइव टेलिकास्ट खायनाय लाइव टेलिकास्ट खायनाय अबंखा चिनि खरां दंग टीवी सोरां जाति तै मुखथां टीवी
borok omono te live telecast khlainai toro keta oinol jara chin or media youtuber tonai borok omono telecast khainai borok no bo chung phate rijak borok phainai engka aboni bage chung blaikhen khatung tongo chini Ramchandra Ghat ni lukorok blaikhe khatungjak chung 21 tarigo bilai hododom tongthotok khailai ungkokha keta kaisa norok khanakai blaikheno hamjak bainai je chini Arunachal Pradesh ni jotoni samna kereng je jeli kai taman bo phainai oro engka kai bonakari bo chini parmita riang songrok engka kai parmita no kari tai sorgo siri songrok phainai engka kai sekang songrok phainai kok tongo engka sormili songni group dance oro phainai tongo khathangsa engka omti haikai tini khumulungni je traditional ni ko je musanai engko je chini mamita goria musanai bor phainai kok tongo engka abo baino jeng khaklayo blaikhen naithatok ungana chini taklani tring engko engka tai jeng omonobo jeng engko sana nayo je taklai jeheto sara Tripura no state level meeting ko khalia tring khalia engka aboni bagaino ningko phainai tamhinani bagai chini o je movement for kok borok ni borok no besang phate reka borok phainai engkai aboka 21 tarik ni chini program 20 tarik go engkai chini food festival lungnai saring sima dino ba culture program tongo or chini local ningko bekai cheng blaika khodonom kai abono khaina food festival engka kai adino bo jotto media rong no besang manjangnan bagai singo khaika or kabang ma department bo singno subakha engka kai jotto nin bagai no sing or ustol khaitoni ka or fire service ni byabostha khaijaka or medical ni byabostha khaijaka or current no sing special bhabe khai line na jakha engka jotto kisu no norong nukrong hana je chini or tabuk jora complete dingko khana jeng sarek 3 ta ni pore kai chimo motamuti complete nunga ne hini cheng khaklaita di sini otak Malaysia, musik ketano langsung Malaysia.